Udar. Badar goजौ. मोनसे गाहाय खालाम. दिनैहाय सारा आसाम नाङैनो जेरैबायदि दा मागो दमासिखौ फालिदों थिग बेबायदिनो जोङो नैबे रुनिखातानि सिङावहाय नैबे भुरपार बालाबारियाव जोङो रायजो राजाफोरखौ लानानै दिनैहाय जोङो मोनसे जोंनि मागो दमासिजों लोब्बा लाखिनानै जे जों दिनै फिथा सावनाय एन्थाब सावनाय जे लारु सावनाय बेबादि मोनसे हाबाफारि जों लादों आरो जोंनि गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनाय जे नेमखान्थि बायदियै जोंहा बर'फ्रा बिसेसकै दिनैनि सानखौ गोदोनिफ्रायनो फालिनाय बायदियैनो जोंबो नैबे गामिखौ लानानै जोंनि गोदान जोलैफोरनो जों मोनसे मेसेज होनो लुबैदों जाहाथे गोदान जोलैफ्रा गोदोनि जे सोलिबाय थानाय जे नेमखान्थिफोरखौ जाहाथे फैबाय थानाय समाव जाहाथे गोजोरै लाखिनो हायो आरो गोजोरै लाखिनानै जाहाथे इयुन जोलैफोरनो जाहाथे मोजां मोनसे सोलोंथाइ होनो हायो मोजां फोरोंथाइ होनो हायो आरो इयुननि थाखाय जाहाथे जोङो बे नितिफोरखौ बे खान्थिफोरखौ बे परम्पराफोरखौ जाहाथे जोङो लांबाय थानो हायो बेखिनिखौ जोङो मिजिंथिदों आरो जों आसा खालामनो हायो जाहाथे नैबे गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै मागो दमासिखौ जोङो नोजोर लाखिनानै जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि बे ओनसोलाव जाहाथे गोजोन थासारि जों गायसननो हायो जोंनि इयुनखौ जों थि खालामनो हायो जों ओनसोलखौ बोरै जौगाखां खालामनो हायो बे बिथिंखौ जोङो नोजोर खालामदों आरो बे बिथिंखौ नोजोर खालामनानैनो जोङो रायजो राजाफोरजों जयैनो जोङो दिनैहाय फिथा जालायनाय एन्थाब जालायनाय सौराय जालायनाय लादु जालायनाय बेबादि जोङो खालामनो नागिरदों खालामनो जोङो लागासिनो दं आरो दिनैनि हाबाफारिखौ जों बेखिनि हाबाफारिनि गेजेरजोंनो जोङो लांनो जों लुबैदों जोङो मिथिगौ जे गोदो गोदायनिफ्रायनो आजै आजौमोननिफ्रायनो जे जोंनि नैबे गाहेन उवाल बेखौ जोङो माइ सौनायजों लोगोसे जेनेबा दा जेरैबायदि जोङो सिथाव सौनाय मा सौनाय बायदि बायदि माखासे हाबाफारियाव जों बाहायबोनाय जों नुदों आरो बेयो जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय मोनसे आइजें होननानै जोङो मिथिगौ आरो बेखौ जोङो जाहाथे जोङो मिउजियामावल' दोना लाबोनो जोङो बेखौ हारिमु हिसाबै कालचार हिसाबै जाहाथे जोङो लांनो हायो बेखौ जों मिजिंथिदों आरो जाहाथे बे हारिमुखौ जों लांनानै बिश्व दरबाराव मुलुग दरबाराव जाहाथे जोङो मिथिहोनो नाजानाया जों साफ्रोमबो बर'निनो मावनो गोनां बिबान होननानै आं सानो मागो दमासि बयनिसिमबो साबायखर जासिबाय जों ज' रायजो राजा लोगो जानानै सिथाव सावदों फिथा हमदों लासा फुदुंदों बेखौ जयै जालायलायनोसै आरोखि मोनदों फुरथि मोनदों मोजां मोनदों आरो बेनो एवनायाव सिबिं संख्रै सिनि होयो ओमफ्राय माइब्रानिजों एवो एन्थाबखौ ओमफ्राय अखादो मा आइटेम बानायनाय जादों दानि बानायनाया गासैखौबो फिथा एन्थाब नै थावनि माबा एन्थाव बानायदों बे लारु मोनसेया सिथाव जाबाय सिथाव गोरान जाहैबाय मोनसेया सिथाव जोंहा दमासियाव मोनसे जानाय माबा दंखायो नालाय बिदिनो बयबो फिथा सौराय जोंहा दमासियाव फिथा सौराय जानांगौहाय होननानै बुंलायलाया होमबा दा बेखौनो जों जायो आरो सौनानै बानायनानै जायो माबायदि मोनदों गोसोखौ गोसोआलाय हाब एबारावनि बोसोरा बिराद मोजां थांनाय बोसोरनिफ्राय साबसिन माने ज' ज' गोरोबलायनाय आरो बिदिनो अखायाथ' दिनै दोमैदोंना जा मोजां जादों फुरथिनो थान्दायाव नै अर सायलुलु एवलु एवला जादों आरो जोङो लोंग्राफ्रा दाहाय जागोनदां दाहायसो जागोन दा बेखौ जानोसै बेनिफ्राय लोंनोसै जयैनो लोंनोसै जोङो जोंना बे गायनाय फुनायनि
माबाबाय नालाय माइ दै थिखांखांजोब्बाय जोंहा मारा मारि सेस खालामबाय नालाय जोंहा मागो पुर्निमायाव जानांगौ जायो बोसोराव खनसे जायोना औ रंजा बाजा औ रंजा बाजायै जोंहा हगार हरनांगौ जायो दमासि फोरबोखौ